राजा जुदि कप कायसा साकारे हिंखाय नों 100 जन सामानि खरबसो साकाय नंगौ आबा हायखाय जों अ राजानो जों दिनै बोसोराव तैयै चिनि तिब्रा जो चिनि मान थैनो जों एकटा जागा फानो जों वानजिनो हारमानो फाय এবং आशा এবং বিশেষकर कोनी आनि किजा समगरन पाइनि का सेतन हामबाय बांग्रि साइ अ पाराव जों कायसा लामसकमानि प्रग्राम पान्दा खलायलाय दङ चिनि पान्दानि आचुकफां फाइमानजाक फाइनाय चिनर आइएनपिटि खवाय चिनि पूर्व विभागनि सेक्रेटारि बरमगोनां सुबल सिंह देबबर्मा फाइमानजाखा चिनि दिनै जों सिओ बेलायखेन बनो बरम रिनामुसुंग आं चिनि दाखुगकरा चिनि बरमगोनां शशिनन्द देबबर्मा ब टिपिएफ नि एलसीसी तैबो दङ चिनि दाखुग अमित देबबर्मा ब तिप्रामथानि यांनि जयेन कन्वेनार এই চিনি দাখুগকরা চিনি স্বপন দেববর্মা দङ आइएनपिटिनि বিভাগীয় সদস্য এই যত তিনি আর जों लामसकनानि बागै फायनाय रकन जों खाबाय खुगबाय आं तिनि तिप्राम थानांगै लामसगो तिनि जों तांगै अम हायखाय तिनि जों आर राजानि रिंमाबाय राजानि थानचानि खरांगो दिके दिके जों थानचांलाय दं आबनि नाहार मुंका जों सिउ अ चिनि तिरप्रा हा आंखा राजा 184 जन राजानि हा तिनि जों राजानि यागुलो फानो नायथानांखाय चिनि महाराजा ताक तंनाय प्रदीप किशोरनि बुफा सह हंखाय जों 86 जन 184 186 जन राजा जों ताबुक चिनि बागै जों मानखा तिरप्रा राज्य हंखाय जों सिउ जों गोबां मा दल तिरप्रा राज्य जों खलायलायखा सरकार चालायखा दाबि सानलायखा सानलाइन तंखो बाक्सा मानखा बाक्सा बा मानियाखौ हंखाय जों तिनि आबनो विशेष भावे